हेल' लोगोफोर, जों दिनै फादार अफ नेशन मुंजों मिथिजाग्रा आरो भारतखौ उदांस्रि होगिरि भारतनि बिफा महात्मा गान्धीनि गासै बाय'ग्राफिखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिजोबगोन, जेरै गान्धीनि उन्दै सम, बेनि फरायनाय आरो भारतखौ बोरै उदांस्रि खालामा। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां सोरबाफोर दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जोंनि बेबायदि बाय'ग्राफि भिडिअखौ बयनिख्रुइ गिबिसिन नुनो थाखाय। महात्मा गान्धीनि आबुं मुङा मोहनदास करमचंद गान्धीमोन। बेनि जोनोमा 2 अक्ट'बर 1869 नि पोरबन्दर, गुजरातआव जादोंमोन। बिफानि मुङा जाबाय करमचंद गान्धी। जारिमिननि बायदिब्ला गान्धीनि बिफायाबो खनब्रै हाबा जादोंमोन आरो गान्धीआ उन्दैसिन हिन्जावनि फिसालामोन। गान्धीनि बिफा करमचंद गान्धीआबो मोनथियामोन दि बेनि उन्दैसिन हिन्जावनि फिसालाया गावनि नखरनि आरो भारतनिनो बयनिफ्राय देरसिन जारिमिन गालांगोन होनना। गान्धीनि बिमानि मुङा पुतलीबाई गान्धीमोन। बेनि बिमाया सासे धोरोम सिबिसुलिमोन, गोबां समखौनो गावनि धोरोम सिबिनाय आरो धोरोमनि हाबा मावनायाव थांहोयोमोन। गान्धीआ उन्दै समाव जोबोद लाजिसुला आरो सिरि सिरि थायोमोन आरो गोबां सुबुं थानाय जायगायाव बाथ्रा बुंनो होबा लाजिनाय एबा नार्भासजोंनो जेबो बुंनो हायामोन। 1874 आव गान्धीनि बिफाया पोरबन्दरनिफ्राय राजक'टआव शिफ्ट जायो आरो 2 इयार्सनि उनाव गान्धीनि बिफाया राजक'टनि डियानबो जायो। गान्धीआ जेब्ला 9 इयार्सनिमोन अब्लानो राजक'ट ल' कलेजाव फरायनायनि सिमां सुजुदोंमोन आरो गान्धीआ जेब्ला 11 इयार्स जायो अब्लानो हाई स्कुलखौबो पास खालामो, जेरै बियो एरिथमेटिक, हिस्ट'रि, गुजराती लेंगुवेज फरायोमोन। आरो बुंनाय बायदिबा गान्धीआ गेलेनायाव बारा गोसो गैयामोन, नाथाय फरायनायाव उन्दै समनिफ्रायनो जोबोद गोसो गुदुंमोन आरो फरायबाय थानाय समाव गान्धीआ स्कुलफोरनिफ्राय जोबोद एवार्डफोरबो उइनार जानो हादोंमोन। 1883 आव जेब्ला गान्धीआ 13 इयार्सनिमोन अब्लानो गावनिफ्राय 1 इयार्स देरसिन कस्तुरबाजों जुलि जायो आरो जेब्ला गान्धीआ 18 इयार्सनि जायो बे समावनो सासे गथ'बो मोनो, नाथाय आनलाकिलि बे गथ'आ जोनोम जाखांनायनि उनावनो थैयो आरो बे समावनो गान्धीआ गावनि ग्रेजुएशनखौबो कमप्लिट खालामो। गान्धीआ ल' फरायनो थाखाय भारतनिफ्राय बेलेग हादोराव थांनो सानो आरो बे समावनो गान्धीआ दुस्रा गथ' मोनबावो। बिमाया गान्धीखौ बेफोरबायदि समाव न'खौ नागारना गोजान जायगायाव थांनायखौ लुबैयाखैमोन, नाथाय गान्धीआ गावनि गोसो सिङाव थि खालामखाबायमोन गाव इंलेन्डआव थांना ल' फरायहैगोन होनना। थांनाय समाव गान्धीआ बिमाखौ खोथा होलाङो गाव थांनानै ना, बेदर, जौ लोङा जाया होनना। 1888 आव गान्धीआ गावनि नखर आरो भारत देशखौ नागारना गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय इंलेन्डनि फारसे आगान सुरलाङो। गान्धीआ थांनानै ल' कलेजाव जइन जायो आरो लोगोसे गावनि उइकनेसखौ सल्भ खालामनो थाखाय इंलेन्ड पाब्लिक स्पिकिं ग्रुपखौबो जइन खालामो आरो लोगोसे बुंनाय प्रेक्टिस स्टार्ट खालामो। जेब्ला गान्धीआ इंलेन्डआव दंमोन अब्लानो बेनि बिमाया थैयो, नाथाय बे बाथ्राखौ बेनो रावबो खोन्थायाखैमोन। जेब्ला गान्धीआ 1891 आव ल' फरायनायखौ कमप्लिट खालामनानै इंलेन्डनिफ्राय भारत फैफिनो अब्लासो गावनि बिमा थैनायखौ मिन्थियो। बे बाथ्राखौ खोनानानै गान्धीआ जोबोद दुखु मोनो। गान्धीआ गावनि ल'खौ कमप्लिट खालामनानै फैखानायखाय एसे प्रेक्टिस बियो कर्टआव थांबाय थायोमोन। गोबाव सम लयारनि खामानि मावबाय थानाय समावनो गान्धीआ साउथ आफ्रिकानि मोनसे लिगेल कन्ट्रेक्ट मोनो आरो बियो एप्रिल 1893 आव साउथ आफ्रिकानि थाखाय ओंखारलाङो। 7 जुन 1893 दिनखालि गान्धीनि जिउआव मोनसे गेदेर जाथाय जायो, जाय जाथाया गान्धीनि जिउनि लामाखौनो सोलायहोयो। गान्धीआ जेब्ला फार्स्ट क्लासनि टिकेट लाना ट्रेनजों थांगासिनोमोन, बे समावनो सासे इंराजआ बेखौ नुयो आरो बुङो नों फार्स्ट क्लासनिफ्राय ओंखारलां होनना। बे समाव साउथ आफ्रिकाखौ इंराज सरकारा सालायोमोन आरो इंराजफ्रा माब्लाबाबो गावसोरनि अनगा रावखौबो गावसोरजों इकुवेलाव थाजानो सैयामोन। नाथाय गान्धीआ बेनि मोनबो खोथा खोनासङासै आरो दसे समनि उनाव गान्धीखौ हमो आरो बुयो, लोगोसे नेक्स्ट स्टेशनाव जोख्लायना गालाङो। गान्धीआ बे जाथायखौ माब्लाबाबो बावनो हायासै। बेनिनो उल्था गान्धीआ इंराज सरकारनि हेंथा साउथ आफ्रिकायाव आन्दलन खालामनायखौ जागायो। बेबायदिनो भारतआवबो गोबां आन्दलन जागायो आरो जोबोद नाजानायनि गेजेरजों भारतखौ गान्धीआ 15 आगस्ट 1947 आव इंराज सरकारनिफ्राय उदांस्रि खालामनो हायो।
आरो जों गान्धीनि मुङावनो 2 अक्ट'बरखौ गान्धी जयन्ती मुंजों फालियो। भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। लोगोसे जोंनि भिडिअखौ लाइक्स आरो शेयार खालाम लोगोफोर। थेंक इउ।